ओमफ्राय दा जोङो दख'नाखौहाय जों गाननायखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय दा बिथिं लाबाय ओमफ्राय लानानैहाय बेखौहाय बे राइट साइडथिं ओमफ्राय बियो लेफ्ट साइडथिंहाय ओमफ्राय बेखौ लेफ्ट साइडजों लानानै थेबनोसै ओमफ्राय बेखौ जायफोरनाखि गुबाय थायोना बिसोरो राबार इदिनो लानानै ओरैनो खासथाबलाबायना लानो हागोन ओमफ्राय गोबाव बाथाबनाय नङा आरोना फाथा मोनबाबो माने गुलाबायनाय नङा आरो ओमफ्राय दा बेखौ दबा होननानै बुङो ओमफ्राय दा बेखौ दबाखौ बेसेबां गोलाव दोननो गोसो नोंसोर दोननो हागोन ओमफ्राय गोलावबा असाइस नुद्रायो ओमफ्रायनो मिडियामनि दोननानै मोजां ओमफ्राय दा बेयावहाय फिन थेबबा स्लिम जाद्रायो आरोना माने उनथिंनिया फैनो नागिरा ओमफ्रायनो बेयावखिनियावहाय फिन थेबब्ला मोजां जायो ओमफ्राय दा बेखौहाय जोङो फिन थेबना आं फिन इउस खालामासै दायो देखायबायल' ओमफ्राय दाना बेखौहाय उनथिंहाय लांनोसै दा बेखौ राइट साइडजों लाबोबाय राइट साइडजों ओमफ्राय दाना उनाव बिदि जाबाय ओमफ्राय दा बेखौहाय बै खना बे समान समान लास्टजोंहाय उनथिंहाय हमहरनोसै बेखौहाय हमहरनानैहाय बिदि लाबाय माने ओमफ्राय दा बेखौहाय एसे गोलाव हगारबा माने ओरै जिंजों फैयो आरोना ओमफ्राय जुदि बेखौहाय गोबां बोखोनानै लाबाला बिथिं हंलाला फैलाला बिदि जायो माने ओमफ्राय बुरि बायदि नुयो बुरिफ्रा पाता लायाना गानलाबायो ओमफ्राय दा सिख्लाफ्रा बांसिन बिदि गानो माने साइसबो नुयो बिदि गानबोला ओमफ्राय दा बेखौहाय बिदि लानानै दा जोङो नायनोसै बेसेबां गोलाव नांगौ बेसेबां गोलाव नाङा नायग्रोनोसै ओमफ्राय दायो बेखौहाय जोङो जाबनोसै 1 2 दा नोंनि गोसो खनसेनो जाबबा बोरैबा नुजानोबो हागौ गोलावद्राय जाबा ओमफ्राय बिथिंबो 1 2 ओमफ्राय दा बेखौहाय समानै जाबना लाग्रोनोसै समानै जाबनोसै बेखौ हारसिनो हागोन खायफा खायफा लोगोफोरनिबो हेल्प लायो खिन्थु आंनो हारसिङैनो जायो स' बिदि समानै नायना लाग्रोनानैहाय बेखौ बेसेबां गोलाव दोननो गोसो बारा गोलाव दोनखाया नालाय ओमफ्राय दा बेखौ ओमफ्राय दा बोरैबा स्कार्ट बादिबो जायो खायफा खायफाना गुवार जायोना बिदि ओमफ्राय बेयो बिनि थाखाय जायो माने बेखौहाय जुदि मोजाङै बोआबा बै राइट साइडजोंहाय मोजाङै बोआबा बियो स्कार्ट बादि जायो बिदि बोनानैहाय बेखौहाय जुदि बे ओरैहाय जाबखोनानै मोजां टाइटलि बोनानैहाय थेबोबा होमबा बिदि स्कार्ट बायदि गुवार जाया आरो गाहायावहाय बिदि खालामनानैहाय बोनानै थेबबा नोंहा दख'नाया प्लेन जाबाय ओमफ्राय दा नायदो नोंथांमोनहा माबायदि गानखो आङो दसेनो ओमफ्राय दा बिदि ओरै गोलाव गुवार बोरैबा नुयोना बेखौहाय बे सिंजोंहाय थेबनायनि सिङाव बे फार्स्टनिखौहाय हमनानै बोयोब्ला स्लिम जाबाय माने स्लिम जाबाय स' नोंथांमोना नायदो उनथिंबो प्लेन स' बेनो दख'नाया स' बे दख'नाखौ जोंनो बिदि प्लेन गाननो थाखाय 2 मिनिट टाइमबो नाङा ओमफ्राय खायफा आंबो सिगां फार्स्टआवहाय आधा घन्टा लायोमोन दख'ना गाननाय 1 घन्टा जाहां जायोमोन स' दायो गाननो आंनो 1 मिनिटबो टाइम नाङा स' नोंथांमोनाबो सोलोंदो बिदिनो जुदि स्कार्ट बादि जायोबा बैथिंखौहाय नैबेखौहाय ओरै नैबेखौहाय बोनानै थेबबानो जाबाय बेयाव होमबानो बे जाबाय पारफेक्ट इजि अके थेंक इउ फर वाचिं आसा खालामो नोंथांमोनाबो गोजोनगोन नायनानै ओमफ्राय सोलोंदो मानो होनबा ट्रेडिशनेल जोंनि बे ड्रेस नालाय बेखौ मोजां गानबासो मोजां नुयो ओमफ्राय स' बेनोसै थेंक इउ स' माच फर वाचिं खुलुमबाय